Guys, finally nih bisa लाग्रोबाय কত আছে এখানে 40 আজকে নিলাম 40 অ্যাডভান্স Hey friends, good morning to everyone. Da finally आं जुखामखौहाय डाइरेक्ट डिल खालामबाय so दाख्लैनि भिडिअ नोंथांमोना मोनदोंमोन जे आङो खादोंमोन नाथाय खानाय समावनो बेफारि फैबाय ओमफ्राय दाम मिलायबाय दाम मिलायनायखाय आं डाइरेक्ट डिल खालामबाय गाइसमोन खस्थ' खालामनानै एसे खमावनो हरबाय आरो दा नै ट्रेक्टरा फैबाय डाइरेक्ट बिसोरो ट्रेक्टराव दैखांसिगोन नै डेन्जार हेभि फिथाइखामोन बिथिंहाय दा फाइनालि नेनायनि फिथाइया गोदै 6 months इनभेस्ट खालामबाय फैसाखौहाय दा हिउज एमाउन्ट मोनबाय आरो खिन्थु बेंकआव दोनबा नेक्स्ट 6 monthआव मा मोनो 1L दोनोबा नोङो जास्ट 3500 मोनो जुदि 7% इन्ट्रेस्ट होयोबा इयारलि 7000 मोनो बेंकआव आं दोनदोंमोन सिगां फिक्स डिप'जिट बाट लाब गैया दोननानै फुरा ट्रेक्टरा सफैबाय ওই যে এত বড় বড় আছে আমার লস হয়ে গেছে গা পুরা লস হইল দে ঠেকা দেও বাহ ঠেকাটা কই রাখে ভিতরে লুঙ্গির মধ্যে লুঙ্গি ডান্স কর লুঙ্গি ডান্স গাইস ফাইনালি नै फैसा लाग्रोबाय কত আছে এখানে 40 আজকে নিলাম 40 অ্যাডভান্স পরে 2 লাখ টা নিব হইল না 2 লাখ ওই যে উঠাই আছে ট্রাক্টরে दा नै रायजोफोर फैसाखौ एसे लाजेनबाय एडभान्स थाइलेन्ड जामुगा आमी थाइलेन्ड जाबो मालिश करबा जामु थाइलेन्डे दा पासपोर्ट दा बानायनायाव दा नै बिथिं एसे रोजा आरो बिथिं एसे रोजा दा फिथाइया नै एसे माबा दं फिथाइया एसे ओइ बायबायलै राजोबखाबाय नालाय बायलायलायो आरो दा नै खस्थ'नि फिथाइया मोनजेनबाय बेयाव 40,000 दङ ओमफ्राय आरो 2 लाख लास्टआव होगोन बेखौ लांजोबबा ओमफ्राय आरो मैया बिसोरो 10,000 होदों आरो गासै 2 लाखआव हरनाय जाबाय दा नोंथांमोनाथ' मिथिखाबाय एसे खस्थ' खालामबा फैसा मोनो दा फाइनालि मोननाय जाबाय आरो एसे मोजां मोनलायदों माथो फैसा गैथारलामोन एकाउन्टआव जियानो जा नेक्स्टआव आरोबाव बांसिननिफ्राय बांसिन गायनोसै नेक्स्टआव डेन्जार बुरजा गायगोन फुरा 10 लाखसो मोननाय प्रजेक्ट खालामगोन आरो साख्रिल'ज' जाया जुदि सोरबाफोर साख्रि मावोबा हा खालि दंबा गायबानो जाबाय आरो जुदि साख्रि गैयाबाबो सोरनिबा हाखौ लानानै गायबानो जाबाय माने हाखौहाय भारा लानो हायो जायनि हाया खालि दङ बेयाव लादो ओमफ्राय आरामसे गायदो नोंथांमोना बेंकआव फैसा दोननानै जेबो लाब गैया गाइसमान 1 लाख दोनोबा फिक्स डिप'जिट दोनोबा बोसोराव 7,000ल' माने 7% होयो ओंखायनो आं दोनला दाना बख'जोब्बाय आं बेयावनो इनभेस्ट खालामबाय आरो दा नै मोनबाय नै नै ट्रेक्टराव थिखांबाय बिसोरो माने बेयाव जाबखो लांसिगोन आरो दा माला बिराद ओंखारदों माने ओंखारदोंमोन आं ओंखारदों बिरादनो दा बिराद ओंखारदों नै बिसोरो बिराद मोजां जाबखायोना आरो जेबानो जायाखै दा सुनि दब्लायनि माबादों दब्लायनियावनो ट्रेक्टर गंसे जानोसै बैथिं दंबावो आरो नैबेखौथ' दांबावाखै डेन्जार बुस्थुखौ दांबावाखैसो आसलखौहाय आरो नेक्स्ट बोसोराव 30 बिगासे प्रजेक्ट लानोसै फुरा हल हाखौनो जोंना बैथिं हा दंबावो बिथिं सानजाहा दंबावो बेखौ गायबावगोन आं दा अननानै दै होफैबाय आं दै बिनायखाय माथो खालामनो गावजों गाव अनलायाबा मानसिसोना बिथांमोनाबो दा जियानो जा लोगोफोर बेखिनियानोसैमोन लासै आपडेट फैबाय थागोन आंथ' मारा होनायखौ देखायनो हानाय नंला मानोना बिसोर डाइरेक्ट लांसिगोन नालाय जुदि आं होनायमोनब्ला आं देखायगौमोन आरो माथो खालामबावनो उफाय गैया ओमफ्राय माराखौ मेचिनावनो होखायो जेबो नङा 600 थाखा लायो आरो बिगायाव नै बिथिंना हेभिलै बिराद गिदिर नै हमख'नो हाया नै आखाया स' फाइनालि आं फैसाखौहाय रिसिभ खालामबाय दा फैसाखौ रिसिभ खालामबाय दा बे फैसाजोंहाय मा बायनो बायनो हानाय नङा खस्थ'नि फैसा दोननांगोन बे फैसाजों आङो अमा 10थासो फिसा बायनानै अमाखौनो 1 yearआव फानजोबनाय बेबायदि डाइरेक्ट माने खासि खालाम फानगोन आरोना
एसे बिजनेस गेलेनोसै बिजनेस हे गाइस फाइनल थांगासिनो दं मुसलपुर फाइनाली आङो टेक्सटाइल हेन्डलुम सेन्टाराव सफैबाय बेयाव ट्रेनिं लागोन आरो माबाफोरखौ गोदान गोदान जायनाखि जइनिं जादों फार्स्ट टाइम बेयाव फैबाय आं फार्स्ट टाइम मा दं जानाया मा मोनजागोन बेदर जानोसै नैबे केन्टिन बेयाव जानाया जोंना बोरै बहाय वाशरुम बहाय जामारसिगोन ना जामारसिगोन जोंना मिबानो आन्दायदों फाग्लासो मिबानो उन्दुलानो एकदम बेवहाय कचिं लायो सिख्लाफ्रा ट्रेनिं खालामो आरो लायो ब्रेकफास्ट जाबाय ना मा मोनजागोन रुटि दाउदै थालि आपेल थाइसे बाप रे बाप हेभि फार्स्ट टाइम फैबाय आं बेयाव फैगासिनो दङ मानसिफ्रा माने ओरै आरो दाखालि बड'लेण्ड हेन्डलुम मिसन ओंखारदोंमोन बेयाव माखासे 32 ना मा साख्रि मोन्दों बिसोरो थ' बिसिना ट्रेनिं जागासिनो दङ दा बेखौनो जोङो नायफैदों ओरैबादि ओंखारखादों फार्स्टआव सिखारदों आं फार्स्टआव सिखारनानै गारि गाखोबाय गारियाव दसे उन्दुबाय आरो दा देखायलांबाय थागोन आं लोगोफोर मा जायो मा जाया दसे क्लिप नोंथांमोन होनाय जागोन दा ट्रेनिं हलाव थांसै माबायदि ट्रेनिं जागासिनो दं नायसै एसे ट्रेनिं हला बै गोजौआवनो जागोन राउन्डआवहाय रायजोफोर फाइनालि ओंखाम जानो थांगासिनो दङ नै बस हाय दैथ' खालि आपेल जों ब्रेकफास्ट खालामबाय रुटि बुरा जानो थांगासिनो दङ लकेल बेदरजों जानोसै गायनांगौ दिनै मेंनायनि